हेलो लोगोफोर बरायबाय Rs.1250 YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर लेटेस्ट आपडेट लाना फैदों बेनो जाबाय स्किम एबा राङारि अनसुंथाइ। दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि सायाव भिडिअ खालाम होननानै दा फाइनाली खालामबाय। बेनो जाबाय गोदान बाजेटआव हाबबाय। थ' बे जाबाय अरुणोदय स्किम 2022। दा बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो सोर मोननांगौ आरो मोननाङा बिनि सायाव नोंथांमोना डिटेल्सखौ होनायखौ लाफिनबावबाय जाहाथे जायफ्रा थालांदोंमोन नोंथांमोना एबार एप्लाइ खालामथार। मानोना गोदान बाजेटआव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोनलाय। बेजों लोगोसे एमाउन्ट एबा नोंथांमोननि राङा बारायबाय दानफायाव सिगाङाव जों मोनदोंमोन 1000 दा बेखौ बारायनानै 1250 पार मान्थ खालामना होबाय। दा बेखौ मानो खालामखो आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो BTC-निफ्राय बेसेबां एप्लाइ खालामनो हाबावगोन बिनि सायाव डिटेल्स फैदों। थ' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम। दा बेखायनो आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबादि स्क्रिन मोनगोन। बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों फाइनेन्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम। दा बेयाव जोंहा टारगेटआ दंमोन 26 लाख फेमिलिसनो होनायनि। बेनो जाबाय सिगांनि फार्स्टआव मोननाय राङा जादोंमोन 830 एबा 830 पार मान्थ आरो बेखौ इंक्रिज खालामनानै बारायनानै 1000 पार मान्थ मोननाय खालामदोंमोन। दायो प्रेजेन्टआव 1000 हाबगासिनो दङ। थ' बेनिफ्राय गोदान बाजेटआव नोंथांमोना राङा गोदान बारायबाय। बेनो जाबाय 1250 दानफायाव मोनसिगोन। दा बाथ्राया जाबाय 250 खौ मानो खालामदों आरो सोर मोनगोन बिनि सायाव डिसकास खालामगोन। बेनिफ्राय डकुमेन्टसा मा नांगौ बेखौबो नोंथांमोना दिन्थिलांगोन। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन। दा जों सिगाङाव मोनदोंमोन 830 पार मान्थ बेनिफ्राय 1000 खालामदोंमोन। दानिया 1250 खालामबावबाय। दा बेखौ सोर खालामखो आरो बोरै खालामखो बेखौ जों दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामदिया। बेनो जाबाय गोदान बाजेटआव हाबबाय 6 लाख एडिशनेल अरुणोदय बेनिफिसियारिस एड खालामसिगोन BTC-निफ्राय। अके थ' BTC-निफ्राय 6 लाख फेमिलिसनो होबावसिगोन आरो दानफायाव नोंथांमोना मोनगोन 250 आरो बेनो जाबाय जोंहा 1000 मोन नालाय सिगाङाव बेनिफ्राय 250 रां बारायनायनि जाहोना जाबाय एडिशनेल साबसिडिनो। बे जाबाय कारेन्टनि थाखाय इलेक्ट्रिसिटि बिलनि थाखाय 50 इउनिट्सनि थाखाय होदों 250। बेखौ लानानै 250 रां मोनसिगोन गोदान एप्लाइ खालामनायफोरा। आरो बेजों लोगोसे सिगांनि एप्लाइ खालामनायाबो जायफ्रा मोनबाय थाग्रा नोंथांमोनाबो 250 रांखौ पार मान्थ मोनसिगोन गोदान बाजेटनिफ्राय। बेनो जाबाय 2022निफ्राय 23नि बाजेट जाबाय। थ' नोंथांमोना मिथिखागौ आसाम बाजेट सोलिगासिनो दं होननानै। आरो मोजां रादाबा जाबाय जायफ्रा BSc नार्सिं बा JNM खालामनो गोसो दं कर्स थ' नोंथांमोना तामुलपुर मेडिकेल कलेजाव लानो हागोन एडमिसन जेब्लानाखि बे गासैबो कनस्ट्राक्सना कमप्लिट जागोन। अके थ' बेनिफ्राय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाथ' मिथिबाय। दानिया बे मोननांगौआ सोर मोननांगौ बाव बांसिन प्रायरिटि दं एबा बांसिन चान्स दङ। बेनो जाबाय जायफ्रा न'खरा 2 लाखनि गाहायाव आरजियो एबा खामायो इनकाम खालामो। बेनिफ्राय लोगोसे जायहा देहायाव माबा मोनसे प्रब्लेम दङ जेरै मेगन खाना बांगहानि बा जायखिजाया फिजिकेलि हेन्डिकेप थ' बेयाव बांसिन चान्स दङ। बेनिफ्राय जायना हासबेन्ड गैला बा बिथांमोना रान्दि जाबाय थ' नोंथांमोनाबो बांसिन बेयाव चान्स दङ। बेयाव मोनथारनांगौ आरो जायफ्रा हाबा जायालासिनो थानाय बेयाव बांसिन चान्स दङ मोनथारनांगौ। जायखिजाया अमेनफ्रा मोननांगौ 18 इयार्सनिफ्रायनो मोनगोन आप टु बेयाव एज लिमिट गैया। जायखिजाया 18 इयार्स जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन। आरो डकुमेन्टसा नोंथांमोना फार्स्टआवनो आधार कार्ड भटार कार्ड बेंक पासबुक बिनिफ्राय रेशन कार्डफोर दङबा स' नोंथांमोना होनांगोन आरो एक्सट्रा सार्टिफिकेट जेरै फिजिकेलि हेन्डिकेपनि दङबा नोंथांमोना होनांगोन। अब्ला बांसिन चान्स थायो एबा मोनथारनांगौ। दा बाथ्राया जाबाय सिगाङाव बुंदों गोबां कमेन्ट्स खालामदों खायसे मोनदों खायसे मोनाखै होननानै। थ' बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदों जाय नोंथांमोना सेलेक्सन खालामो थ' जाहाथे मोजां सेलेक्सन खालामनानै जायफ्रा इलिजिबोल जायो रांखौ मोननो हाथों देग्लायनि गोदान बाजेटआव। आसा खालामो नोंथांमोना मोजां सेलेक्ट खालामनानै जायफ्रा इलिजिबोल जायो थ' नोंथांमोना मोनथों। दा लोगोफोर बे जाबाय जायफ्रा न'खराव साख्रि मावनाय दङ बेयाव इलिजिबोल जाया एबा 2 लाखनि बारा खामायनायफोरा बेयाव इलिजिबोल जाया। बेखायनो जायफ्रा 2 लाखनि गाहायाव आरजियो थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगोन। जेब्ला एप्लाइ जायो VCDC अफिसनिफ्राय जेब्ला एप्लाइ जायो अब्ला नोंथांमोना फर्म साबमिसन होनो हागोन। आरो बेनि एप्लाइआ अफलाइन जायो अनलाइन जाया अफलाइनसो एप्लाइ खालामनांगौ। दा लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय दानिया 250 रां मोनसिगोन आरो गोदान जेब्ला एप्लाइ फर्म फैगोन अब्ला नोंथांमोनजों शेयार खालामगोन जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइ खालामनो हायो। BTRल' नङा गासैबो अल आसाम केन्डिडेट्स बेयाव एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा इलिजिबोल जायो। थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट स्किमनि अरुणोदय।